जेबो फोरोंथ'ला हा नोंसोर दिनै सावगाराखै नागिरदों जि गोसो बेखौनो नागिरदों हा हा मा सावगार जाखोलाय सावस्रिनि सोमोन्दै फोरोंगोन हा बुजिबाय नोंसोरो जानायनि सिगां आखाइखौ सुयोना सुवा जायखिजाया थाइजौ आपेल आरो नासपतिफोरखौ संनानै जानांगौ दै एसे दै गांदोलै आंखौ थांलाय जरै सिलायना फैनांलाय दै जागोन सार मा saban menang gede ya? Sunat besar. Orang bundeman, sunat bundeman. Garang kering nari nggak? Bundeman. Yalah, neng naura gerlai. Jangan sa. Garang masalah dulunya. Koko masalah ko. Nah, bikin tadi nih terkait satu sih kita. Kapan saja? Jangan sa.